आंनि लोगो नोंथांमोन बोरै दं खबर सबर रायलायनो फैदो आंनि बे लाइफआव फैदो नोंथांमोन आ जाओ भाई लोग मेरा लाइफ में सभी को भी गुड नाइट आ जाओ आजा आगे मला ये मला डेंजर डे डेंजर आ जाओ भाई लोग कैसे हो कोई भी आया नहीं मेरा लाइफ में आ जाओ भाई लोग फैदो लोगोफोर आंनि लाइफआव गासैखौबो बरायनाय जाबाय आंनि बे लाइफ भिडिअआवहाय रावबो फैथारा माथो बोरै जानांगौ जाखोलै आं फैनाय राफादे आं फैगासिनो खाथ्रा रावबो फैया No light. Sasna muted. Hello? Aza. Mar kan lu ran? Hah? Ar khana mau lalu tahu nam bara muted lu. Khana bai. Hah? Terlalu baik. आजाओ मेरा भाई लोग मेरा सभी कोई बोल रहा हो कोई भी आया नहीं यार आ जाओ मेरा लाइफ में हेलो ए भैया तो किधर से भैया एसएमएस करो यार Kau guna pun dong bodoh nuna. Udah kan udah nang. Kenapa ini kau? Cái sâu nào cái này này cái này này cái gì? Cuma. Hello. Hai masuk di mana? Dalam sekat. Dalam sekat sini dalam sekat aja. आ जाओ भाई लोग मेरा लाइफ में मेरे को दिखता नहीं है तुम लोग तुम लोग ना मेरे को दिखता नहीं है आजा jangan seman ya tergantung usah-usahnya
खालबारि क्रुसाव थैनांबाय नोङो अ नोंसिना गोथावखामोन ना सोरलायनो होनदों हा खोनायाखै खोनायालाय सोर लायनाय होनदां आखायाव लानो हाया आजाओ गस्ला दोनलाय हेलो भैया तू किधर से बात कर रहा है आं खोनागासिनो ऐसे मत करो यार हरला आं खोनागासिनो माथो हेलो दाना हर होनबालाय हेलो फ्रेंड्स हाउ आर यू I'm fine, I'm sorry. No what faces like crimes Friends, crime faces now. Your hands, girls. 진짜 방아 가면 혼날 것 같아. 어디 쏙하는 거 보면. 진짜 방아 가면 혼날 것 같아. See you nasıl bir şey oturdu? Çok şey oturdu. Korkulan bir damda. Kokamlı mı ya? Tanrılı ya. Hardly. Này vô rồi cả ấy là đồ thì cả giờ Mà một thân nào ăn đấy. Fıycımın. Kuşa bakalım ne? Saya cuma lain nih. Mana kalian tuh ada orang. Muzibdin. Si tim lain sebenarnya enak ya kayak. Nih. Kain. Abu. Dünya arası kayakı. Dünya arası kayakı. 수학을 왜 수사서 타이나? 하고 더. 너 비디오를 가다니 가는라고 인스트루먼트 가다니 가는 거 안 하는 수학 뭐. 그렇다. 嗯
ओमफ्राय स्टार्ट होनबाना मोजां होनबाना मोजां खोनादों अरजाबाय था होनबानो मा अरजाबाय था न'आव बे आनारस फिथाइ सेवनायालाय गोदै मोनामनाया बे मायो थाम्फैया थाइजौ थाइजौ थाइजौनि माबानायालाय थाम्फै जाबाय थाम्फैनि माबा हले र' मोसौ अरोना जिगाब बुन्था माबा प्लास्टिक माबा सावनांगौ गलियाव सावना होनांगौ गिजि हावासो जाबायना बारना बारनांनाय जानांगौ ओइ लबार बागान जाखोलै लबार बागानाव थायोना ओइ लबार बागानखौ दानफायोबासो डांसोआबो दालाय मेसेङावबो माबाया दाना अयथासार मोसौ सुलाबायो माथो ना फिथाइ सामथाइनि बाव थाम्फैया बारा जायो बे समाव माबायदि खौला रावना जोंथिंबो दंना फांखा होनानै जोंथिंबो थांबाय दं गोरलै गोलाम लायोब्रा हामबाय नामाखै जोंथिं जोंथिंबो दं दा थाम्फैया गब गब जायो आं हमनानै होदो माथो अरजानांगौ जाखो आंनि जुथाखौ गाननांगौ उरलेनखौ होनदो 10 हाजारनि उरलेनखौ होनदो